आं बेखौनो फोरमायनो सानो जोंनि बर' हारियाव दिनै गुलाय गुजाय जानानै थांबाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मोनथाम सुक्ति जालांबाय बिएसि सुक्ति बिटिसि सुक्ति आरो बेजों लोगोसे नै दाख्लैसो जानानै थांनाय बिटिआर सुक्ति बर' पिस एकर्ड जानायनि उनावहायबो दिनैहाय जोंनि बर' हारिनि फिसालाफ्रा बिदा फंबाय जोङो दिनैसिमबो पुलिसनि शिकार जानांगौ दिनै जोङो बड'लेण्डनि थाखाय नांनायावहाय दिनैसिमबो जोङो पुलिसनि शिकार जानानै दाउसा मावरियाफोरबायदि गावथार जानांगौ एनकाउन्टार खालामजानांगौ आरो जिहेतु दाख्लै जोंसार मुसाहारि आरो बिनि लोगो एनकाउन्टार जादोंमोन बेखौ आङो बुंनो थाङो थोंजोङै बेयो फेक एनकाउन्टार बेयो नंखाय आरो बेजों लोगोसे दिनैहाय एबसुआबो दिनै सिरि दिपेन बर' बिथाङाबो सिरि प्रमद बर' बिथाङाबो सिरि आरो दिनैहाय मानो हेमन्त बिश्व शर्मायाबो सिरि आं बेखौनो बुंनो सानो जोंनो नांगौ नियाय जों नियाय मोनागौमानि जोङो जांख्रिखांबाय थागोन आरो जोङो गावनि राइटनि थाखाय जोङो मालाबा गनानै थाया दिनै जोङो सात्र फरायसा हिसाबै जोङो ज' जादों ज' जानानैहाय रावबो फरायसा आफाद फैयैनि जाहोनावहाय जोङो फैनानै बिनि न'खर संसारखौ नायफैनाय जादों बेजों लोगोसे जा मदद होनो हायो जों बेखौनो फैदों गोजोन्थों सेंग्रा हिसाबै दिनै कलेजाव थांगोन सोरबा दिल्ली मुम्बाइ खामानि मावनो थांगोन बेबायदिनो जाथाया जुदि जाबाय थायोब्ला सानफा साफा बेबायदि बर' जाखांफुनाय लाइमोनफोरखौ एक्सट्रिमिस्टनि मुङाव साजायनानै गावथार जाबाय थायोब्ला जों बेखौ सहाया हारिया आगोलनिफ्रायनो गोबां जोंहा खहा जाबोबाय बर' आइजो जा सिख्ला जा सेंग्रा जा गोबां जोङो एक्सट्रिमिस्टनि मुङाव हारिया खहा जाबाय आरो जों बेखौ खहा जाहोनो सानला बेनिखायनो हिउमेन राइट्सखौ जिहेथु भायलेसन खालामनाय हिसाबै जोङो गुवाहाटि हिउमेन राइट्स अफिसाव जोङो केस फाइल खालामगोन बिएसइउ फालरफरानिफ्राय बेनिफ्राय बर' जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आरो जेसेबां बर'नि दल संगठनफोर दङ साफ्रोमखौबो बे जोंसार मोसाहारिखौ जे इलिगेलै इनकाउन्टार खालामबाय बेनि केस गेलेनायाव गासिबो बर'नि दल संगठनफ्रा दिनैनि समाव खौसे जानांगौ राजखान्थिनि खोथा लायालासे धर्मनि फाराग लायालासे जोङो खौसे जानानै बिनि न्याय बिजिरनायखौ जों नागिरनानै जों देरहानांगोन अब्लासो बर'फोरनि सायाव इनकाउन्टार फेक इनकाउन्टारनि मुङाव जे गावथारबाय थानाय बेखौ सरकारा बन्द' खालामगोन बेनिखायनो आङो साफ्रोमबो बर' माहारिखौ खौसेयै नैबे केसखौ